खुलुमबाय सा जतन जेराव फाइ माजा फैनाय खाजानि आंनि ताकुकाय बुकुक जंनो जेराव पुरी बदल बे बुमा बुफानि साक चालाय दिनै 17 तारिख सोमबार पश्चिम नालिसरा पञ्चायतनि 7टा वार्ड तुयै जों तामनि बागै आन्दोलन खालायका दिनै पश्चिम नालिसरा पञ्चायतनि 10 बছर आईएमपीटी चालुगै ताबुबो दङ आईएमपीटी जखनते चालक तमाय यागलो साबो चेयरमैन सन्तिन देव बर्मा चेयरमैन फैमिली और सेकेंड वाइस चेयरमैन दिनै बिशकलय ओमफ्राय जों 7टा वार्ड जनगण तुयै तामनि बागै जों दिनै अर मिसिल खालायका जों कुनो अरब पार्टी विरोधीनि तुयै जों अर मिटिं खालाया बा मिसिल खालाया जनगणनि सापुनो नायै जों दिनै अर दिनै वाइस चेयरमैन पश्चिम नालिसरा पञ्चायतनि बिशकलय 10 বছর और वाइस चेयरमैन का आबुनि यागलो ताबु बर्तमान जों बिनि गोसानो सिजाका बिनि गोसानो नुखा जों बिनि तमुं चामनो नुखा जनगणनि बागै बकायसा सेबक उनखा 10 বছর बिनि चाया सामुं जों नुखा आबुनि बागै जों 7टा वार्ड चिन पश्चिम नालिसरानि पञ्चायतनि तुयै जों बुसकांनि पञ्चायत जों बन जों बुसानानि बागै सिरदिया होननाय जों जत 7टा वार्डनि जनगण तुयै जों अबनि बागै मिसिल खालायो ताई 100% 98% बिनि विरोधीबो ताबुक दङ जों कुनो आईएमपीटी त्रिपुरा मथा हिया जों जत राजानि बदल हानि बुसा आइपन जों चिनि पश्चिम नालिसराव दुर्नीति जों ताबु चलियाको जत ताखु बुखुक ताई खाजानि अर जे दंनाय जे जत वार्डनि बरक रुल न तुयै सामुं तांगो रुल न तुयै काम खालायो आइपन बर्तमान ताबु जे चिनि वाइस चेयरमैन पञ्चायत चालक तंनाय बिशकलय बिनि चाया निबागै जनगण बन सापुतारि लिया ताई ब दल तुयै जनगण तुयै ब सामुं तांया तामनि बागै हिबा ब बुसकांगो ब तेइसा हाय पञ्चायत ब दखल खानानि बागै ते 5 বছর आसंनानि बागै ब साक तारि तंबा साक नि जिस आबो सिजाखा बिनि बागै ताई साक नेट बाइखलाय ब क्लिम खलायका हाई लेवल न बिनि व्यक्तिगत ब क्लिम खायमानि सिजाका जनगण ब वाइस चेयरमैन ब चेयरमैन इ वार्डनि माहाय फनां नांथुं ने ब साक रहमानि बागै जनगण हामजागलिया ते थानाय 10 বছর बजे सामुं तांमानि जनगणनि बुखुंनि रिपोर्ट मांखासुं सामनि नक पाइनानि हेनै रां नाजाक आबो पाइरिया ब कायसानि हामक्रानि लामानो कासुका आबो बर्तमान के ओजन दङ अरब सामुं खायरिनानि हिनै रां नाखा कागज खायरिनानि हिनै रां नाखा बा रेशन कार्ड खायरिनानि हिनै समस्त ब कायसा टार्गेट नामान ब खलायलिया बिरि साक तो बरुतुगो आबुनि बागै जोंनि 7टा वार्ड न तुयै जों बुसकां पञ्चायत उंफिनाय ओंखाय बन जों निचिनि 7टा वार्ड बन जों सिरदिया अब आनि साइसुं व्यक्तिगत कया जोंनि पश्चिम नालिसरा पञ्चायत 7टा वार्ड दङ 7टा वार्डनि जनगण तुयै जों अब कायसा जों मिसिल खालायका तिनि बुसकांनि पञ्चायत ब बुसानानि हिनि कायसा टार्गेट नामानि ब साक जे हाई लेवलनि बरक रकनो बा चिनि अर बर्तमान एमएलए तंनाय ताबु चिनि सार अनेमेस नब ब रहका मेचिस ब मनोटरी ब व्यक्तिगत खाका बा मनोटरी हिसाबै ब साक चेयरमैन नि ब कायसा क्लिम खलायका अब जों जनगण जों अब मानिया अब चिनि हाई लेवलनि जरा अक्रा साक्रा तकनाय रक जरा डिविजनल तंनाय रक एमसीसी जरा तंनाय रक नरक अब जे जनगण जों दिनै मिसिल खालायमानि जों जे कक सामानि आब सेफ खायनांथौ एबसेक्ट खायनांथौ गाय जों बुसकां पञ्चायत जों जे बर्तमान ताबो पञ्चायत चालक तंनाय चेयरमैन वाइस चेयरमैन बन जों एबसेक्ट खालाया आबन बागै जों दिनै इ जागाव मिसिल खालायका 7टा वार्ड तुयै जुदि आनि कक सामानि जुदि चाया तंखांखाय नरक जनगण आनो खमाक्लायदि गानि कक सामानि अरन पाइखा